हेलो लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टू माय यूट्यूब चैनल आं सोलोंथाइ नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बराबरनाय जाबाय जोंना दिनैयो बैसागु मोसानायनि पार्टि जानो नागिरदों आरोना दिनैसो गोबावनि उनावसो जानो नागिरदों थाहाबलायनानै माने जोंना बैसागु फोरबोबो दंमोन नालाय जायगायावनो ओमफ्राय इयाव बैसागु फोरबोआ थांग्रोथोंसै होननानै मोसानोसै बेयावबो होननानै बिनि उनावसो जानाय जासिगोन आरो नै दिनैसो गोबाव जाबाय आरोना एसे मालायफोरना जाखांगजोब्बाय ओमफ्राय जोंना दासो आरोना जाहैनोसै दायो ओमफ्राय मबाइलफोराबो बेटारि गैयालै जोंनिथिं अखा हाबाय दङ बिराद अखा हाबाय दङ ओंखायनो कारेन्ट फैनायफोरा गद गैया माने बिनि थाखायनो दा आंना बेटारियाबो बारा गैया बोरै लानो हाबावगोनथाय मिथिला अनलि 14% दङ 14 लानो हाजोबगोन ना हाजोबाथाय दा जिखुनु लानोसै आरोना जिखिनि हायो बेखौनो ओमफ्राय दा नायलांबाय थाबानो जाबाय जानाय लकेसनाव मोनफैबाय आरोना आङो दायो ओमफ्रायो आङो मबाइल चार्ज होनो थाखाय नागिरहैनि र' माथो नै लाइन गैयाबाबो बिसिना गाबगासिनो स्पिकार बुंनाया एनाउन्स होनाया ओमफ्राय बुङै र' प्राइस रानगासिनो ओइ नै खन्थाइ आवरायनायाव दङ नैथि बान्था नै मोनदों फार्स्ट प्राइज मोनदों नो खन्थाइ आवरायनायाव धुलेश्वरी सरगियारि जामोथि बक्स बिथाङा फैना लांफैनांगौ खन्थाइ आवरायनायनि ना आरो बेयावनो थामथियाव दङ खन्थाइ आवरायनायाव इयाव सार्ज होनो हागोन खोमा खन्थाइ औवारि पेन्सिल सेट थारमाने बक्स थामथि बान्था नै खन्थाइया जोंना लांदां जाग्लांनाय आरो ना माने सिगाङो बादायलायनाय आं देखायदोंमोन ना बेखौ दिनैहायसो रानबाय आरो नै दिनैहाय रानबाय बेखौबो सिगां राननोबो सोलाबखादिया नालाय मोसानानै लानानै प्राइस राननायखौ आङो एसे देखायलांनोसै आरोना दायो नायलांबानो जाबाय नै बेनो मोनदों दों बुख्रुबनाया ओइया दादिया गलाब गाननाया थामथि दङ दा जोङो बाहाय बान्थाखौ दौरि गांसे दा मोनगिरिया जाबाय धनन्जय गयारि बिथाङा फैनानै गयखौ लाना थांफैदों बान्था मोनगिरिया खारनायाव दा बेयावनो खन्थाइ हौवासा हिनजावसाफोरनि जौस्रांथा खारनायाव नैथि बान्थाखौ मोनदों खन्थाइ औवारि दा बिथाङा मोनदों पेन्सिल पेन कलम हरबायानो बेयावनो थामथि बान्थाखौ मोनदों खारनायाव थामथि बान्था मोननो हादों बिथराय मुसाहारिया नोगोद 300 रांखौ लांफैनांगौ 300 रांखौ लांफैनो थाखाय खावलायबाय बिथाङा मोनबाय फार्स्ट प्राइज 300 रां होनाय जाबाय जोंना हौवासाफोर रावबो फैया हौवासाफोरनिबो दंमोन हौवासाफ्रा बाहागो लानो थाखाय रावबो फैयाखै मानो होनोबा जोंना हौवासाफोर साख्रि मावजोबो बेखायनो सम गैया अफिसनिफ्राय टाइम होनो हायाखै आरो बिसोरो ओंखायनो हौवासाफोरनिया गैया आरो दाना नैथि बान्थाखौ लांफैनांगौ रश्मि गयारिया लांफैनांगौ गैया रश्मि गयारि गैयाब्ला रश्मि गयारिनि लोगोआ लांफैनो हागोन बा रश्मिनि बेदर रानग्राया रानगासिनो नै ओमफ्राय थालानो गैया माबोरै नोंथाङा थामथि बान्थाखौ लांफैनांगौ बिहुला बसुमतारि थामथि बान्थाखौ मोनदों जोंना बिहामजो मोनदों आरो नै बिहामजो मानसिया मोनदों ओइ नै मादै बिहुलाया मोनदों थामथि बान्थाखौ बिहुला बसुमतारिया जेरावखि जाया थाया मानो निजेनि 1 लाख रांखौ लांफैनांगौ नगद 1 लाख रां आरो दानिया बिहामजो हान्जाफ्रा दिरुं बोनायाव गावसिनि नगद 50 लाख रांखौ लांफैनांगौ बयबो फैनांगौ बिहामजो हान्जाफ्रा सोर दं गासिबो फैलाय मोनसे जोंना इउटुबारबो दंखायो गामियावनो टेनसन गैया इउटुबार गैयामोनब्ला नङाबा जों बेलेगनिफ्राय लिंहरनानै नाङा फाङा माबा मोनसे जानाय लोंनाय गारि भारा खरसा हरनांगौ जागौमोन गामियावनो थाखानायखाय जोंहा माने सिन्था गैया बेनिखायनो बिहामजोफ्रा बेयाव जेसेबां दङ फैजोबनांगौ बिहामजोफ्रा गासिबो फैनांगौमोन दे जासिगोन दे गासिबो
बेलेगफ्राबो बिसोरो मोनदों आरो ना जों बेसोर मोनदों सोर लायो लाबोनो फालुआनखा नै बिसोर हानो मोनबाय जाबाय दे थांनो हासिगौ दानिया थांनो हासिगौ दायो काबादि गेलेनाय जोंखौ फेजेनदों बिसोरो काबादि गेलेनाया सिख्लाफ्रा देरहादों सिख्लाफ्रा लांफैदो बिसोरनो काबादि गेलेनायाव बिहामजोफोरखौ फेजेनदों बिहामजोफोरखौनो हायर लानानै बिहामजोफोरखौनो फेजेनदों सानै लादों दे लांहोनाय जाबाय गासिबो खालामदो मोननाय जाबाय बाजि लाग्रा दानिया जोबथा प्राइज जोबथा बान्थाखौ मोननो हादों जोंनि मा होनो सेंग्रा गाज्ला हान्जानिफ्राय जोंनि सेंग्रा गाज्ला हान्जानिफ्राय लसन गयारि बिथाङा नगद 20 लाख रां मोननो हादों नैबे 20 लाख रांखौनो बेनो मोनग्राया ओरैजाय इउटुबारानो खिथुनथिसो दैहु बुख्रुबनायाव मोनदों बियो दैहु बुख्रुबनायाव बेखौ जोंना माखासेलायनो हासिगोन आच्छा दानिया जोंना जोबनानै थांबाय प्राइज राननांगौआ बे बाहागो लानायाव जोङो जोंनि माखासे गुरु हिसाबै जोङो लाफानाय जागोन माने गुरु हिसाबै जोङो जोंनि नोलोबारि गामियाव लिंनानै लाबोनाय जादोंमोन गतिके जों गुरु मान होनो थाखाय जोङो जोंनि नोलोबारि गामिनिफ्राय गिबियावनो आलासि लिंबोजानाय बिथांमोनखौ जयैनो थांनानै गांसे आर'नाइजों मान बावहैनो थाखाय आं खावलायहोनाय थाबाय नोंथाङा मान बावदो अरुण मोसाहारि बिथांखौ सोदोमसा गयारिया मान बावगोन जोंहा आरो दंबावो गलेन बसुमतारी मान बावनो थाखाय खावलायबाय आखाइ खबना हो रायजोफ्रा जानायजोंल' जाया आखाइ खबना हो आरो बेजों मोसाहारिखौ जोंहा बेरग'वारि बिथांखौबो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायबाय आखाइ खबना हो रायजोफ्रा आखाइ खबना हो खनसेलाव गोजोननाय थाबाय मान बावनाय हाबाफारियाबो जोबनानै थांबाय जोङो बान्था राननाय हाबाफारिफोरा थांजोब्बाय आरोना ओमफ्राय जोंना बैसागु भिडिअ'आवहाय दामनो सेरजा दामनो सिफुं दामनो आलासि लिंहरनाय जादोंमोन आरो बेखौ जोङो मान बावखांबाय बैसाग बोथोराव मागो बोथोराव खनफ्रोमबो बोसोरानो बेफोरबायदि ज' जिरायनानै जाखायो सावरायखायो गावजों गाव मोजां गाज्रि रायलायो गतिके दिनैनि दिनाव जोङो मानि थाखाय जानाय जाखो जानाया बोरै जाखो बिनि सोमोन्दै जोंहा जोंनिनो नोलोबारि गामिनिनो नेहाथारि दंखायो नेहाथारि हाबाफारि जादों बेखायनो जोंनिया गोरोन्थिफोरबो जालांदों खोमा बेफोरखौ दुखु मोनलायनाङा दा नै जोंहा नोलोबारिखौबो बेखिनियावनो फोजोबनानै जानाय हाबाफारिखौ बयबो फाराफारि जानांगौ रंजानांगौ मोसानांगौखौ बुंनानै जोबथि बिबुंथि गोरलैसोना नारेंआ गोरलैसो मा जालायखो नोंसालाय जानाय लोंनायाव अमा बेदरा हारा गोलैदों नामा बेलासि समनि लांदां पार्टि जोंना लांदां पार्टि नै मालाय सेलाक मोननानै खिथार सेलाक मोननानै नोलोबारि गामिनि बोराय बुरै सेंग्रा सिख्ला जागोन दे जागोन मालाय नै सामस लाबोनानै जालायथारदों बेहा सिख्लाफोरा सानैल' नामा माबा सिख्लाफोरा सानैल' नै जोंना न'खर जि एसे फैथ'वाखैनो दाबो सिख्लाफोरानो मोनदों रां आरो लोगोसेनो थांनाय 27 गोनां जोंनि नोलोबारि ओनसोलावनो मोनसे जिरायजायाखै नोंना थफ्लाया बैसागु बिदाय जिरायजायाखै नै ना थफ्लाया जोंनि दरसे थाग्रलायनाय मा जोंखौ औ मोसागोन सिन्था खालामनाङा मोसागोन बिथांमोनाबो दंफैयो बिथांमोनखौ बोराय पार्टिया ओरैजाय आरोना नै जोंना नै माथो नोंना माबायानो गैया फिल्टार सरनायानो गैया माथो नोंना गारबाय
नों माला फैनाय साननै जाबाय साननै बैसागुआव मानो फैदिया बैसागुआव एसे डिउटि दंमोन ए नङाबा फैथारो ना नोंसोरमोन आरो आबौमोना जोंना सेरजा हुग्राया बोरो आमाया गोमाबाय माथो ओइ नै हमनो हाबावा नामा नोङो गरमथार नामा ए दाउ जानायखाय थाब थाब जोबथारदों आरो ना नोंना बारान्दा गोनां थफि गाननानै जेरैबायदि जों दिनै ब्लाइन्डार स्प्राइट गोजोनै जानो हादों जों लोंफेराना ओंखायनो मिथिया जोङो ब्लेन्डार नामा बिदिनो मबाइल चार्ज गैयालै थरला मानै गोजोनै जानो हायो जों बेखौनो इसोरनि मोनजाया बेदर मोनजाया माथो जायो नोङो पनिरबो गैया देग्लाय बोसोराव मोनसे लाबोनांगौमोन आंखौ आयदा लादों बे आयदानि जाबाय जोङो जाम्बासो जोंहा स्प्राइट मोनलोङो गामियाव बोराय बेसेरा जि दुरबलखानायलाय नों मा देग्लाय जादों बोसोरनिफ्राय बिदिनो जों मा जादों देग्लाय बोसोराव खालामबाय नालाय आरो फैगोन बोसोरावबो खालामबाय मोनजायानो बियो बेदर जों आगानखौ गाखोलांनो थाखाय दासिमबो बेदरखौ जायाखै आरो ना बयबो माने एसेबाबो मोसालांनांगोन उदै सेमनायनि बेदर जाना आंगायबाथाय इखौ लोंनो लाबोखादों आरो ना नै खोनाबाय रायजोफोर लुदैयाखौ दिनैनि जानो नागिरबाय ओइ नायलाय बेदरा मा गोलैना दं इसे गोलैलांदोंमोन जायरब खारानि बैसागु मेलानि नै अमा बेदरा बेखौ आगानखौ बायदि गोथाव गैया मेजेम मेजेमखौसो गोथाव मोनो गाबखौनो लानांगोन बियो बोरैबा जायो मानसिया बेदर सेदर जानो बादोनो जोङो जानोसै दायो सारायखौ हेलमेट हमगोन आङो नोंखौ मोनाबोला खेरखाखौ टुपि हमगोन आङो नोंखौ मोनाबोला एन्जर मुलि जाना दुब्ला थैगोन आथोमा जानानै लांफैथारगोन जोगोनार बिफां जाना मानला हैगोन आंलाय नोंसानि